हेलौ लोगोफोर। दिनै सिजौ ब्लग चेनेलनि जानानै आं नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। दिनै आं मोनसे ब्लग गोदान बानायनो नागिरदों। बे ब्लगानो जाहैगोन जोंहानि माइसालि माइरं गोरलैनि नवान फुजा होनाय आरो बेखौ बानायना दोननो नागिरदों मोनसे सिन थानाय बायदियै। जोंहा सिगां 15 घरसोनि एसे बारामोननो। जों खौसेयैनो न'खर गंसेयावनो जोंहानि सिथ्लायावनो फुजा होबाय थायोमोन। दा माखासेया गावलांबाय, दाबो 10 घरसोआ जोंहानि बे सिथ्लायावनो एखेलगे जों फुजा होबाय थायो। बेखायनो बे एखेलगे बा खौसेयै जों फुजा होबाय थानाया माब्लाबा समाव बायलांजोबनोबो हानाय, बेफोर सोमोन्दोखौ उनाव नागिरनाबो मोननाय नङा जानोबो हानाय। बेखायनो बे भिडिअनि गेजेरजों बेफोर सोमोन्दोखौ जों नागिरना मोनो उनाव, बेनिखायनो बानायनो लादों। बेखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लानो थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय। थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायलांसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। Bustuhnya kata sih bustuh. Zoder.
दैयाव बाउखांबाय बाउखांनानै जों बाथौआव दा फुजाखौ आरम्भ खालामसिगोन बा खालामबायानो जों बाथौखौ गोदोनि बायदिनो दुङो बिबार बाथौनि बायदि दुङा आफामोना जेरै दुंलांनो बेबायदिनो दुङो आरो बाखि खांख्ला थुनायफोरखौ जरा जरा 18 जरा थुयो मोखना 18 जरा जायख्रासि 18 जरा सायामाया 18 जरा एंखोर 18 जरा बाथौआवबो होयो बाखि लाइजुलाइ बोयो 18ता सिगां जों बोलि होयोमोन मोनफ्रोमबो लाइजुलायाव दाउदैफोर होयोमोन अबेबा दाउ हाथारोमोन बे मेन बाथौआव सिगां बोरमा दानथारोमोन बेफोरखौ गारजोब्बाय जोङो बिबार फुजायावनो फैबाय बिबार फुजाब्लाबो बाथौआ बिबार बाथौ बायदि नङा हेबनाया जोंनि गोदोनियानो आरो बाथौजों लोगोसे सिगां जोङो मिरु गखाय होनना बुङो बेखौ जों दाबो लाफायो गारथ'वाखै दा नोंथांमोना बोराइ बाथौखौ बा बाथौ धोरोमारि बा अननानै लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बोराइ बाथौनि जानानै दा जोङो गासिबो खुलुमगासिनो दङ बेबायदिनो गासिखौबो होजोबनानै जोङो उनावहाय न'मा न'आव थाङो बेखौबो दा देखायगोन दा बयबो जमायै गासिबो खुलुमजोब्बाय आरो बेनि उनाव सोरबाफोर खैना दोननाय होनना बुङो माबा मोनसे होगोन आंनि लोमजानाय साजानाय हामोब्ला बेबायदि खैना दोननाय दोङो जों फोथायनानै बाथौ फोथायनाय बायदि जोङो खैना दोनो उनाव बेबायदि बोथोर फुजायाव जों बे खैना दोननायफोरखौ बावो नायलांबाय था जोंहानि बाथौ बावनाया माबायदि सिगांजों दोननायखौ आङो गोसोखांनानै खालामनाय जाबाय जेन बेफोरो जुगामि थायो बाथौआव बावनाया जोब्बाय दा बिसहरियाव बावनो थांसिगोन थांगासिनो दङ संग्राफोराबो संगासिनो दङ जोङो बिसहरियाव थांगोन बिसहरि होनना बुङो माया माया दा जों बिसहरियाव फैबाय आइ कामाख्या बिसहरि दा इयाव बावथाय बावगोन जोङो हांसो मासे हाथारगोन फारौ जरासे हाथारगोन जोंनि जमानिफ्राय बेनि उनाव गावबा गावनि खैना दोननायखौ हाथारो सोरबा फारौ सोरबा हांसो बेमार आजाराव जाय थिना दोननाय आइ बिसहरिनि मुङाव बेखौ साफा साफा धुप धुना सावनानै गावबा गावनि थिना दोननायखौ रायसननानै हाथारो देउरिया बिसोरनि बिदिनो जोङो फोथायना लायो आइ बिसहरिखौ अननायबो मोनो बेनिखायनो जोङो गारनो हायाखै दासिमबो नायलांबाय था बिदिनो जोङो बावथायफोरखौ होयो आइ बिसहरि आइ पद्मा कामाख्या बिदिनो बावनायखौ जोङो गासिनोबो थिना दोननायफोरखौ फारि फारि होलांबाय थायो नायलांबाय था
आइ बिस्व हरिनो होनाय थेनाया जोबनानै थांबाय। न'खरनियाबो सोरबा थिना दोननायखौबो बावजोब्बाय। बेनि उनाव जोङो न'आव थांसै। दा नैबे न'निनो गथ'फोरा दाउ हांसो फारौ सावनानै आथिं आखाइ गांथंफोरखौ बिबु बिलाफोरखौ बिसोरो एवनानै जागासिनो दङ। नायलांफैदा जोंनि न'खराव फुजा होब्ला माबायदि सोलियो, माबायदि जोङो रंजानाय बाजानायखौ खालामनायनि गेजेरजोंनो हाबाफारिखौ मावलांबाय थायो। दा नैबे बिस्वहरियाव हाथारनाय हांसो फारौफोरखौ बिसोरो सावलायबाय। बेनि उनाव बिसोरो सावखांना गोदानानै बिबौ बिलाफोरखौ आरो जाबावो। बिसोरो रायख' गोजाथार गथ'फोरा मा बुङो जाग्रोखाजोबो बिसोरो गांखं आथिंफोरखौ। बेदर मोजांखौ जोङो जमायै एवनानै ओंखामजों जायो। दा फैलायबाय जों नमा न'आव बे फुजायानो जोबथा फुजा। बेयाव माइनाव फुजा होननाबो बुङो। बेयाव जोङो जरासे दाउ हाथारो। बे दाउ हाथारनानै बे दाउखौ जोङो संनानै ओंखामजों भग संनानै बे माइनावनो जों बावो। बे बावखांब्लासो जोङो सिथ्लायाव न'आव खारैखौ जानाय लोंनाय हिसाबै खालामो। बावखांबाय, जोंना जानाय लोंनाय सोलिसिगोन। बिसोरो आइ आरो आयंमोन ओरैजाय बाजैमोना लोंनाय जानाय आराम्भ खालामबाय। बुट प्रसादफोरजोंनो एसे लाबाय। गोदोनिफ्रायनो लोंबोनाय नियम दङ, बेखायनो लोंग्राबो दङ। बुट प्रसादफोरजों बिसोरो लोंगासिनो दङ। ओरैनो गोजा नैबे बाजैमोन बिसोरबो लादों, सोरबा जुमाय लादों, सोरबा गोरान लादों। एवगासिनो दङ दाउ हांसो बेदरफोरखौ। नायलांबाय थादों। दसे उनाव जों जाजोबना ओंखाम होगोन। अनला खारै एवगासिनो दङ। अनला ओंख्रि दसे उनाव सब गासिबो मोनजोबब्ला जों दानिया आइ आयंनिफ्राय जोंनि न'खरनि सिगांनि बाथ्राखौ फंनैसो मिथियालानिफ्राय खोनासंनि। बै माबा मनायस्रि बिमा खाथाम जाबायना, बेनिफ्राय बिदिनोखौहाय खाथाम खाब्रै फिसा खानै खासेल'सो लादों। बेनिफ्राय जना बिंकि, आं नोंसा ममा आबा बादांगि भुमिमाखौ बुंबाय 8 भुमिमादो दा आरो बिजावजालि इ आरो उदैसो बेबो उदै गोलोन्दैयाबो उदै। सिगां नैबे बाथौआव जोंनि नैबे दा 10 खराव सिगां बेसेबां जोंना फैयोमोन? जोंहानाव भागि बंख भागि बंखा खुबानला फैयोमोन। खुबानलानि फान्थाव बोराइ आफा, बेनिफ्राय हुमुलाहा, बेनिफ्राय आरो ओइ गोलोन्दैला बै जालामदुरा, आरो बेनिफ्राय फथेलाहा, बेनिफ्राय आरो गनेलाहा, ओमफ्राय जोंहा नोंसा बेखिनिया दा फिसा दा खैखर गावना थांनाया रोजा खुबानला थांबाय। शंकरलाबो फैदोंमोन। शंकरलाबो फैबाय थायोमोन आग्लानि। गावना थांनाय राजाबाला थांबाय, शंकरला थांबाय, ओमफ्राय गनेला थांबाय, गपिला थांबाय, गपि एखे, ओमफ्राय फान्थाव बोराइलाहा थांबाय। बिदिनो थांना दा जोङो जमाया खैजोन दंबोयो? दा नोंसानि दरसे, जोंहानि दरसे, खर' दङ। उमेशाबोथ' थांबाय। जों आरो नोंसा नोमा दांदो आरो एखे आरो बिसोर गोदोरना आंसो गोदोर खिथिया नङा। दा आं सोमोन्दोआव गोदोर, बादांगिया आरो गोदोरमोन। दा आरो जोंनि थाखाय आरो जों आरो उदै जाबाय। बादांगिया जों आंखौ लाबोबानो राजाया गोरलै आरो जों
लाबोबानो राजा गोरलै नङा राजा गोरलै नोंलाय मा आंलाय मा आं फागुन मांखोनि नों बैसागोनि दाबो दा न'खरा 10 खराव परियाल हिसाबै एखमबाबो 40 जनसो दोङो बे बाथौ गंसेयाव अमा मासे जाबाय हरालागैनो जायोमोन माइ हालाय फैलाय स' माइ हालाय फैलाय फुरखौनो नाया आंनि सुनि नोंबो इसा मोनथावामोन आरो रमेश गुमिया इसानिनो रमेश नानि बिबौनि बिब' असेथार खन्थानि ओइ माबाया थथ्रि बिमाया दा दाब्लामोननि बिमाया इसानि बिमाया असेथार फाग्लानि सोमोन्दोआ बहा थाबाय थानो गोजान जालांबाय नालाय फिसौनि नानि फिसौलायनो फिसौ जायो माबा ना सेरसेखौ थालिराव रुनानै बाथोन सेफ्लेना सोरो नोंनिया आंथ' मिथिया हाया एव मिथिया बैसो जानांगौ खोमा हाथ 100सो जाबाय 100 एसे फेया मिथिगौमोन आङो बेखौ आंथ' न' सेफायनायाव न' सेफायबा लोगो उदैमोन आरो आर्मिफ्रा मादारबारिनि फास हाग्रा सेफायनाय हाग्रा सेफायनाय नुदों आङो जियाथ' खमथारमोन गामिया गैथारा उदालगुरि ओमफ्राय बरमासुबा नुहुरलाय गैथारा साफामोननि बर'फोराय अरा खाथि बर'नाव दङ आरो संलायलाबा रावबोआनो बांगाल होखानायखौ रायथिं अबस्था नुदोहायबा आंबो नुदो दाला सान्द्रि लामाव गारहरनाय आलाय सिलाय गारि रोगानाय उन्दुगो न' खावनाय बुवा थागोन बुवा मागोन हाकार इसाथ' बुंबानो खादुंआव थांदों खोमा संसा गामनाया दा खालि बाहाय सानाबानो साराय गिदिर मोखांखाय बिराद मोनाय बांगालफोरनि मुफुरासो जानोबो जासै सबायमोननो जोंनि ओंखाम ओंख्रिया जाबाय दा जों ओंखाम होग्रोसिगोन उन्दैफोरनो गोदोरफोराबो जिरायदों गिबि गिबियावनो जोङो सिखा रुवा खासि नांगोल जुंगाल फोरनो जोङो गोदोनिफ्राय नेम बायदियै बिसोरनो होग्रोगोन बिसोरनो होनानै जोङो खदाल बुयो बा खासि बुयो बुखांनायनि उनावनो जादों होनब्लासो जों गासैबो जायो आरो मोनसे जे गोदो गोदायनि नियम हिसाबै जों दाबो लाखिगासिनो दङ बेनो जोंनि बाथौ दा जों गथ'फोरा जागासिनो दङ नैबे जानायफोरा दा बाजैमोन सोरबा आदै जानाय दङ आयं जानायबो दङ बिसोरबो जाबाय दा जानाया जोंहा सोलिबाय आरो गाजा गोमजायैनो बयबो एखे लखे जोङो खौसे बिदिनो बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थायो जमा ओंखाम बोथिसे जों जालायो आघोन मासाव जोबोद मोजां नाङो बिदि जमा ओंखाम मोनजालायनानै न'खरसेनि बायदि जों मोनो बिदिनो जों अनलायनायखौबो लाखिबाय थायो नायलांबाय थादो जोंनि न'खरनि आघोन मासनि फुजा होनायाव माबायदि जोङो सोलियो नायलांबाय था गासैनिबो फट' एसे होदो आङो दसे गामिनि उन्दै गथ'फोर लाजिदों बिसोरो नायलांबाय था नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला नेक्स्ट भिडिअफोरखौ नोंथांमोननो मोजाङै हरनो नाजागोन बारा भिडिअ खालामनोबो रोंस्लाबा आंबो थेवबो नाजानानै बे मोनसे नेरसोन बायदि थाथों होननानै आङो इउटुबाव हगारदों अननानै शेयार खालाम लाइक खालाम
थाखाय खावलायबाय जानाय लोंनायखौ देखायबाय आं गासैखौबो सोरबा एसे लोंनाया बाराबो जादों जों आरैनि आयंनि फिसाला बि बेबायदि फोरबोखौ बोसोरै फालिबाय थायो जोङो परम्परा नेमखान्थि खोनासंनाय मा बुंदों मोनसे अनलायनायनि नेरसोन न'खरजों न'खर अनलायनायनि नेरसोन जाना गारनानै ना जों गारनो हाया आरो फंसेयाव जों गारनाय नङा इसोरनि थुना दोननानै जोङो रुजोबनासो जायो बेबायदि फैयै जोबनायाव आंनाव फैबाय एसेनोसै गोजोन्थों जै बोराइ बाथौ